फुटबल जोबोरैनो गावखौनो गोजोननाय मोनदों जायफोर उथिफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय जायफोरा गेलेनो गोसो गुदुं जानानै थानाय गामि ओनसोलाव बेफोरखौ नोजोर होनानै जाहाथे बिसोरबो मोजाङै गेलेनो हायो आरो खाबु मोनो बेखौ नोजोर होनानै जोंनि बिटिआरनि मानाव गेदेर चिफ बिथां प्रमद बर' सार बिथांनि दैदेननायाव आरो जोंनि बिटिआरनि स्पर्ट्सनि दावबायसा बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि गामि गामि खना खनला थानाय गेलेगिरिफोरखौ बोखांनो थाखाय गेलेनो खाबु होनो थाखाय दिनै मोनफ्रोमबो क्लाबनो गेलेगिरिफोरनो फुटबल भलिबल आरो क्रिकेट बेडमिन्टन बायदि बायदि गेलेग्रानि आगजुफोरखौ रानदों आरो बिथांमोननो जोङो जथेस्थ'खिनि हेफाजाब होनो मोननानै आङो जोबोद गोजोननाय मोनदों आरो दिनैबो नै बेवहाय डिमाकुसि बिसिटिसिनि सिङाव थानाय माखासे गेलेगिरिफोरनो बेखौ रानदों दाख्लैनिफ्रायबो जों रानगासिनो दङ समस्तिनि सिङाव थानाय जेसेबांखिनि गेलेगिरिफोर दङ बिथांमोननो जों रानना होदों आरो बेवहाय जोंनि बिटिआरनि दावबायसा बर' बिथांनि अहरह नाजानायजों बेफोरो जाफुंसारदों जों थारैनो गोजोननाय मोनदों। बेराफारसेथिं जों नुदों दायो जिहेतु अरुनदयखौ लानानै गोबां माने चर्चा जादों अरुनदयखौ लानानै माबा मोनसे खेलिमेलि जादों नामा जे बिजेपि इउपिपिएल बेबायदि माबा मोनसे जादों नामा? बेयावथ' खेलिमेलि जों नुवाखै थिगानो दङ खिन्थु बिनि गेजेराव हाबसननानै सानैसो सामसागिरिफ्रा बायदिसिना खेलिमेलि खालामनो नाजागासिनो दङ बेखौ जोङो खोनानो मोनदों आरो नुनोबो मोनदों। आं खावलायो जाहाथे नोंथांमोना जायफ्रा खेलिमेलि खालामनो नागिरदों जायफ्रा गेदेर गेदेर बाथ्रा बुंदों ससियेल मिडिया माबा फेसबुक पेजाव बायदिसिना लिरदों दा बेफोरनिफ्राय जानगाराव थानांगौ जोंनि दुखिया न'खरनि मानसिफोरखौ मोनहोनो थाखाय नोंथांमोनाबो हेफाजाब होनांगोन जिहेथु जोंनि आसामाव हेमन्त बिश्व शर्मा बिथांनि दैदेननाय सरकाराव जों इउपिपिएल बिजेपि आरो एजिपि जयै जों सरकार खुंगासिनो दङ बिटिसिआवबो जोङो बिजेपि आरो इउपिपिएल जयै जों सरकार खुंगासिनो दङ बे जयै थानानैनो दिनै जोङो आसामाव दिनै हेमन्त बिश्व शर्मा बिथांखौ चिफ मिनिस्टार बानायनायाव जोंनि इउपिपिएलनिबो बिहोमा दङ जों बिथांमोनखौ जोबोद हेफाजाब होदों दिनै जोंनि हेफाजाब लानानै बिथाङाबो सासे चिफ मिनिस्टार जादों दिनै जोंनि बिटिसिआवबो मानाव गेदेर प्रमद बर' बिथांखौ चिफ जानायाव बिजेपिनिफ्रायबो जोंखौ हेफाजाब होदों जों बिजेपिया जोंखौ हेल्प होआबा जों इउपिपिएल हारसिं जों सरकार दानो हायामोन बेयाव जोंबो गनायनानै लायो दा बै समावबो आसामाव जेला थांनाय 2021 मायथाइयाव जिथु बिधान सभानि इलेक्सन जालांबाय बेयावथ' जोंनि इउपिपिएलआ गोबां माने हेफाजाब होदों जेराव जोंनि नैबावहाय मानाव गेदेर जोंनि आसामनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि सार बिथाङा एमएलए हिसाबै बेयाव देरहालांदों बे देरहालांनायावथ' जोंनि इउपिपिएलनि 100% बिहोमा दङ ना बेखौथ' जोंनि बिस्वजित दैमारि सारा बिहोमा गैया होननानै बिथाङा बुङाखै बिजेपिआबो बुङाखै खिन्थु सानैसो सामसागिरिफ्रा माखासे गोरोन्थि लामाजों दैदेनलांनो नागिरो आरो माखासे नंखाय बाखाय बाथ्रा बुङो दिनै अरुनदयनि बेलायाव प्रमद बर' सारनि दैदेननायाव जों बायजोनि खोथाखौ मिथिया जोंनि बिटिआरनि सिङाव जायफोर खामानि मावगासिनो दङ जायफोर चेयारमेन भाइस चेयारमेन टिसिएलसि चेयारमेन जोंनि मावथिफारियाफोर जोङो रेशन कार्ड होनाय जब कार्ड होनाय आरो अरुनदय होनाय बेंकजों एकाउन्टजों आधार लिंक खालामनाय बेफोरखौ मावना लानो थाखाय माइकआव एनाउन्स होयै बेटारि गारिजों चेयारमेनफोरा एनाउन्स होफिनदों होमबा बेथ' जों सिरि सिरि खालामाखै खिन्थु नाथाय बेखौ जों खोनानो मोनदों सानैसो बिजेपिनि सामसागिरिफोरा गासिबो नङा सानैसो सामसागिरिफोरा मा सोर जनानै इउपिपिएलनि मानसिफोरा होनो हाया सोरबा चेयारमेना होनो हाया सोरबा उमुक लिडारा होनो हाया जोंसो होगोन बे जोंनिसो बे माबा इउपिपिएलनि नङा बे उमुकनि नङा जोंनि हेमन्त शर्मा मामानिसो बिदिबो बाथ्रा बुंनाय सामसागिरि दङ नाथाय बेखौ मानाव गेदेर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुङाखै प्रमद बर' सार बिथाङा बुङाखै बिथांमोना बुंदों जोंनि दुखिया न'खरनि मानसिफोरा बे अरुनदयखौ मोननांगौ सोरबा बिधबाया मोननांगौ सोरबा बिकलंगआ मोननांगौ बेखौसो बुंदों दा दिनै बेखौ नोजोर होनानै दिनै जोंनि मानसिफोरा खामानि मावगासिनो दङ नाथाय बेयाव सानैसो मानसिया गोरोन्थि लामाजों दैदेननानै सोरबा औवा सिङाव सिरि सिरि फर्म फिलआप खालामखोनायनि माथा मारिदों सोरबाया सिरि सिरि माने दालालिबो ओंखारदों बिनिफ्राय रायजो राजाफ्रा एसे जानगाराव थानांगौ आरो बिथांमोनखौ नोजोर होनांगौ आरो जाहाथे बिथांमोननि बायदिसिना गोरोन्थि लामाजों दैदेननो लांनो नागिरनायनि थाखाय जाहाथे जोंनि दुखिया न'खरनि सोरबा बिधबा सोरबा गैजारोङिया जाहाथे गोलैनानै थालाङा बेनि थाखाय जोङो बयखौबो मोजाङै खामानि मावलांनो जोङो खावलायदों।